खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिखां ब्रह्म 2024 मायथाइनि 14-13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय अदालगुरि जिल्लायाव 14-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोबथा जोलुर बादायलायनाया दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजाबाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बे समाव गुबुन गुबुन जिल्ला आरो ओनसोलफोराव खुंफुंबोनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों बेबादिनो अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादिनो सोलिफु दाननि थांनाय 15 जुलाइ खालारनिफ्राय मोननै जन 14-13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ जागायजेनो बेनिनो दिनै जोबथा बादायलायनाय एबा फाइनाल बादायलायनाया डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो अदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननै गोख्रों हान्जानि गेजेराव अदालगुरि दखरा एबसुनि बेंखनाव थानाय सनाय भेरगामि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो लोगोसे मख'नांगोन दि देग्लायनि बे 14-13 बोसोर बैसोनि सिंनि जोबथा जोलुर बादायलायनायनि बिजाबाव पेनाल्टि जोनायनि गेजेरजों सनानि हांखोजों मुं लिरनो हाबाय अदालगुरि दखरा एबसुआ नंगौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायनाय थांनाय 14 बोसोर सिगांनिफ्राय जों होबाय थादों देग्लाय 14थि जोंनि फुटबल बे बादायलायनाया दिनै फाइनाल बे सनाय भेरगावनि नैबे गेलेग्रा फोथाराव जादों जुलाइ दाननि 15 अक्ट'आव जों थांखि खानाय बायदियै मोननै जनावहाय 15 अक्ट'निफ्राय जागायनानै जादोंमोन फारियै टंला जन मोनसे टंला माने हाई सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथार आरो नैबे सनाय भेरगाव बे गेलेग्रा फोथाराव दिनै जोङो देग्लायनि जितु 14थि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट 2024 उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोबथा जितु गेलेनाय बादायलायनाय बेखौ खुंनो मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जों जिबायदि थांनाय जागायजेननायनिफ्रायनो जोंनि रायजो राजा जोंनि मेलेमजिबि साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै साफ्रोमबो उदालगुरि बाखिनि जिखिनि सहाय सहजुगिता बाहागो लानायखौ जोङो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बेबायदि गासैनिबो बाहागो लानायजों दिनै जों फाइनाल दिनै बेवहाय गेलेहोबाय थानाय जादों बे फाइनाल गेमा उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि आरो माने सनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव दा सोलिबाय थादों डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव बे सोलिबाय थादों दासिमहालागि 1-1 स्कर जानानै दङ हाफ टाइम मोननो आरो प्राय 5 मिनिटसो दंबावो दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो खोब माने गोग्गानानै बुंनो हायो जे जोंनि बै समनि 14 बोसोर सिगाङाव जाय दैदेनगिरिफ्रा सानखांजेननानै बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ होजेनबोबाय बिथांमोनखौ जों दिनै साबायखर बावगोन मानो होनोब्ला बिथांमोननि बै नाजाजेननाय सानखांजेननाय आरो बेजों लोगोसे प्रेक्टिकेलि बेखौ एप्लाइ खालामबोनायनि थाखाय दिनै जोङो उदालगुरियाव जथेस्थ'खिनि जोलुर गेलेनाय दिखाव खेला धुलानि दिखाव जथेस्थ'खिनि आग्रह जोंनि लाइमोनफोरखौ जों नुनो मोनदों आरो दिनै जोङो आंनि उनावहाय फंबायमोन साब्रै गसंनानै दङ बिथांमोना नुदों बिथांमोना थांनाय बोसोर जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सेन्ट्रेल कमिटिया खुंनाय जिथु जोलुर बादायनाय नैथि जोलुर बादायनाय बेयावहाय बिथांमोना गेलेदोंमोन आरो दिनै बिथांमोना जिल्ला आरो सेन्ट्रेल बेबायदि मोनसे प्लेटफर्म मोननायनि गेजेरजों दा दिनै बिथांमोना नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव कचिं लागासिनो दङ आन्डार 15 बिथांमोना गेलेगोन दा खोब बिथांमोनखौ जों मोननानै बेबायदि प्रतिभाशाली माने गेलेगिरिफोरखौ जों मोननानै खोब गोजोननाय मोनदों बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै सामुएल दैमारि गोजोनसा बर' ग्रेसियास दैमारि सिमांसा नार्जारि बिथांमोना फैबाय थानाय समाव इउनाइटेड नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जानानै आन्डार 15 टुर्नामेन्ट बिथांमोना गेलेगोन दा बेबायदि गोबां जोंनि गेजेराव गेलेगिरिफोर दङ प्रतिभाशाली गावनि जिथु इनबर्न टेलेन्टफोरखौ दिन्थिफुंनो मालाबा खाबु मोनाखै बेबायदि माखासे माने थासारिफोरखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरनो मोनफा मोनफा खाबु होनायनि थांखिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ होदों थांनाय समफोराव जों जिल्ला पर्यायसिमल' लादोंमोन
बियो मिरु लेभेलसिमहालागै बेबायदि गेलेहैनायनि खाबु मोनैनि थाखाय माखासे माने जोङो बेबायदि गिदिर गिदिर क्लाबफोराव सेलेक्ट खालामनानै हरनाय सेलेक्ट खालामना लांजानाय खाबुफोरखौ बिदि मोनाखैमोन खिन्थु जै समनिफ्राय थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मिरु लेभेलाव खुंनानै बेखौ एसे आरो सेन्ट्रेलि बेखौ एसे डिसेन्ट्रेलाइज खालामनायनि जि मोनसे थांखि लानानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे थांखिनि गेजेरजों जि माने आवगायबाय आरो बिनि गेजेरजों जोङो दिनै फिथाइखौ जोंनि मेगन देखायावनो लोगो लोगो मोनफुंनो हमदों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदि गेलेगिरिफोर ओंखारगोन देग्लाय गोबांखिनि माने जोङो आरोबाव थांनाय समफोरनिख्रुइ एसे जोंनि गेलेगिरिफोरनि गेलेनाय स्किलफोरखौ जथेस्थ'खिनि उन्नत जों नुबावदों आरो बेबायदि गेलेगिरिफ्रा जोंनि गेजेराव ओंखारबाय थागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जिथु बड'फानि सिमां बे सिमांखौ मोनफा मोनफायै जाफुंसार होलांनो हागोन बेखौ जों आसा खालामो थारैनो जोङो साबायखरबो बावगोन जोंनि उदालगुरिबाखि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ जिबायदि खहारि होनांगौ जोङो जिबायदि बिथांमोननिफ्राय हेफाजाब मदद लोगो लालायनायखौ लुबैदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि एक्सपेक्टेशननिख्रुइबो बांसिन जोंनि रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ खहारि होदों हेफाजाब खालामदों आरो थांनाय समावबो आं बुंबोदों जे बिथांमोननि बाहागो लानायानो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाखौ माने बोलो फोरानाय जोंखौ मोनसे इन्सपिरेसन होनाय आरो लोगोसेनो जोंनि गेलेगिरिफोरखौबो मोनसे माने इन्सपिरेसन होनाय होननानै माने आं फोथायो दा बे हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावगोन जोंनि प्लेयार्सफोरनि प्राय 21 दखरा आफादा बेवहाय देग्लाय गेलेनायाव बाहागो लाबाय बे 21 दखरा आफादनि जिथु गेलेगिरिफोरनि दिथागिरिफोरखौबो आं साबायखर बावगोन बिथांमोना गावबा गाव गथ'फोरखौ बेबायदि गेलेनाय दिखाव उत्साह होबाय बेबायदि खाबुखौ होबाय दखरा आफादजों हेफाजाब होलायबाय बिनि थाखाय आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समावबो साफ्रोमबो दिथागिरि रायजो राजा उदालगुरिबाखिनि बेबायदि अननाय हेफाजाब मददथिखौ मोनलांबाय थागोनखौ आं मिजिंथिदों आरो बेबायदि जुदि थांबाय थायोब्ला निस्सय बर' हारिया गेलेनाय दिखाव जथेस्थ'खिनि जों उन्नत जागोन आरो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बेबायदि गेलेगिरिफोरखौ जों निस्सय माने फैबाय थानाय समाव जों नुनो मोनगोन दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै ओमफ्राय थांनाय डेलिगेट सिटिंआव फ्राय जोंनिफ्रायनो मोनसे प्रप'जेलखौ होबोबाय थानाय जादों आरो थांनाय समावबो जों होदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया आन्डार 13नि गथ'फोरखौ लानानै जों गेलेनाय बादायलायनाय फुटबल गेलेनाय बादायलायनाय जों होयो खिन्थु बियो जिल्ला पर्यायावनोल' नांथानानै थायो बेखौ जुदि मिरु लेभेलावबो खुंनो हायोबा साबसिन जायो आरो बियो जोंनि माने गेलेगिरिफ्रा साबसिन मोनसे प्लेटफर्मखौ मोनगोन बे बाथ्राखौ लानानै जों डेलिगेट सिटिंफोराव उद्धापन खालामबोबाय थानाय जादों आरो बेराफारसेथिं सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव आन्डार 13 फुटबल गेलेहोनाय जायो खिन्थु बेफोराव बाहागो लानाय जों बेबायदि स्कपखौ मोनामोन दा दिनै जोंनि नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खावलायनाय बायदियै सेन्ट्रेलि बेखौ खुंबाय आरो दिनै गोदान जोंनि माखासे मेलेमजिबिफोर स्पर्ट्स दिगाव खामानि मावग्रा मानसिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ निस्सय साजेसन होदों आरो बेबायदि साजेसन आरो अपिनियन बिल्ड खालामनायनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसि होननाय मोनसे क्लाब दिनै अलरेडि AFA नि आन्डाराव एफिलियेट खालामबाय रेजिस्टार खालामबाय आरो देग्लायनिफ्रायनो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बड'फा एफसि बड'फा फुटबल क्लाबा आन्डार 13 फुटबल आन्डार 15 बिनि उनाव जिखिनि माने केटेगरिनि फुटबल जायो बेखौ गेलेलांगोन आरो बेबायदि मोनसे जोंनि गेलेगिरिफ्रा मोजां मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो बिनि थाखाय जों साबायखर बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि खावलायनायखौ जोंनि जिथु माने थांनाय 14 बोसोरनिफ्राय जिखिनि मोनसे एग्जाम्पल सेट खालामबोबाय बेखौ नुनायजों जोंनि खावलायनायखौ राखिनानै बिथांमोना बे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे मिशननि आन्डाराव बे जोलुर बादायनायखौ थांनाय 2 बोसोरनिफ्राय लाबोबाय बेनि थाखाय आं साबायखर बावो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन।
मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।